खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय नै दिनैनि भिडिअआ जाहैबाय न'आव थांनायनि ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना नै जों दायो लामा ससेयाव दं आरो ओमफ्राय थांगासिनो थांनायालाय ओमफ्राय मा होनो सासे एखमबा हाबदों आरो
नालेंखर दंफां आरो नै बियो थिंखल जाहानि नै बिथिं जबा दंफां दं आरो जबा फुल ओमफ्राय नै जाहानि न'आ जाथारा लोगोफोर खेमसि बाथामसो ओमफ्राय थिंफोराबो बिराद गोजाम जाबाय गोबाव जाबाय आरो आं उन्दैयावनो लुनायमोन न'आ ओमफ्राय है नै राजाया बिफाजों बाम जानानै दङ बिबै बिबौखौ सिनायथ'वाखैनो थानो नागिरबाङाखै ओंखारानो खालि गारियावल' गाखोबाय थानो नागिरो लाखिबाथाय दाय नाङो लाखिनो मोनानो गावनि जोनोम गामियाव सफैलायबायहाय लोगोफोर बिराद गोबावनि उनाव माइ गायनाय समावसो थाफैदोंमोन आरो आं साननैसो ओमफ्राय नै आबैजों आबौसो नै आबौआ सिनायथाराखै रावखौबो नै बे बाख्रि आरो जोंहानि ओमफ्राय इथिं थांनि र' बाबाया मा खालामदों देखायनो नोंथांमोननो नैबे जाहैबाय आंनि बाबा आरो ओमफ्राय ना सायगासिनो फुख्रिनि ना गिदिर दंबावोना गैला ओमफ्राय नायालाय फुख्रियाव दंबावो बेबायदि गोजाल' हगारदोंदां मा हगारदों सान्दा गैया सान्दा फिथिख्रिखौलाय मोनासै माथो मासेबो जा दाय जाबाय बाबा दाय जाबाय या मामा एवदों मामा संदों खुरैया दाख्लै बायनाय दां आरो बियो गंसेल' बायथारदों साहा लोंला ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय Ini dogia. Aja naik dogia. Aja. Này. Ini dogia ini. Ini dogia ini. Ini dogia thằng đi. Dogia ini. Siapa dah sekali bari ya. Hang sekubu. Dogia. Apa? Anda bawa stand. Hello. Dogia thapa bene. Oh, ikut kasihnya. Dogi kasih. Mana sudah? Ini karbai ini lanjut sekali nana ya. Apa cuma mzado? Sini aja bigo. Sini lah. Apa aja? Apa mzado? Apa ini ya? Ini ya. Thayana. Thayana aku mai gaban sagan ya. Rara, koko butuh kerana. Aku dua eleng budeng aja. Shundeng, kena sih leher dah apa? Sini apa? Ni. Ini kokop sia ini. Ini baba kokop sia ini. Ini, Raza kokop sia kan makin ini. Ini. Kokop sia ini thangbai. Kokop sia thangbai ini. Tangle. Ini masih. Nei, dayo sopainya dख'ना गानस्लायखांबाय आरो ड्रेस गानस्लायखांबाय. Nei, dayo ना फ्राय एवगासिनो आरो आङो. मोनसिगोन एवगासिनो खामोन आङो. मोनखांबाथाय जानोसै गासिबो मोनजोबखाबाय ओंख्रिफोरा. Nei, आइ संनाय सबायजों दाउ आरो ओंख्रिया आइया संखांखाबायमोन. Nei, ओंखाम जानोसै जोंहा सबाय ओंख्रि आरो सबायजों दाउजों ओंख्रि हायनोसै आङो मैगं हायनोसै आरो नै.
ओंख्रिया सबायजों दाउ ओमफ्राय आरो आलु कबि दाउ भाजि एवदों आरो ओमफ्राय आरो ना फ्राय दंबावो नै दायो मैगंखौ हायगासिनो आरो आङो जानो जादु लाबाय माबायाव बेदर दंबावो नामा नायाखै आङो थौआव माम जाबाय ना बाबा हानहरगोन नामालाय jamnya itu dong mau sana terus sih harus gila isi lo kado ba Dali ke jangan lah. Ada dulu jatuh akhirnya. Dulu betul jatuh. Tuh, nih orang yang sedang apa? 구둥 남아서 네네 오 gosля pernah tonang labe gosля ani hornai semua gosля tonang ko bala age masum hornai sih mabaya gosля age masum hornai sih Chào nào. Sao vậy? Ai nuwa khubur lahor. Ojang khubur lahor ndang nuwa. Koi ni. Ebe mabaku bera sonangsigoन. मा होनो फुख्रिखौ बेरा होनांसिगोन. थांदो होमबा मोजाङै थां थांदो मोजाङै थाङो आन्दाज लानानै लामाया ओरैनोबा नै हासबेन्डआ थांसिगोन आरो जोंखौ गालांनानै मोनसे न'आव थांगोन आरो आइ बिखुनजोनि न'आव भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर